Hello dear viewers and dear subscribers. नोंथांमोननिसिम मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैबावलायबाय। तो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि बे मोनसे गोदान ब्लग भिडिअआव नायगिरि जेसेबांनाखि दङ आरोखि ना आंनि साबस्क्राइबार जेसेबांनाखि दङ ओमफ्राय आंनि जेसेबांनाखि भिउवार्स दङ साफ्रोमखौबो आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय आरोखि। तो दायो आङो दुलिबारि खाथियाव दंफैयोलाय। Means this is the village life. Means I am a villager. गामियाव थाग्रा नालाय गामियाव जिउ खुंनाय नालाय तो आङो दायो दुलिबारियाव दंफैयोलाय। तो नोंथांमोनजों दुलिबारियाव थानानै फंनैसो मोजां गाज्रि खोथा सावरायनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ लानानै फैबाय आरोखि। तो दायो गथ' फिसाफोर दङ आंबो दंफैयो दुलिबारियाव। तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो। मा खादों नोङो? दिंखिया। फोरा बेसे बुरजा मोनखो खानाया? ए मोनहांबाय। ओमफ्राय नोंबो खानो रोंगौ? दे खादो जानोसै नों खानायखौ दिनै जानोसै। आंना गथ' फिसाया दिंखियाबो खानो रोंबाय। एसे गोरलै गोरलैखौसो खानांगौलै मिथिबाय? गोरलै गोरलैखौ नायना खादोब्रा। बेयाव गोरलैयानो गैया दस्रायाव नायनाय फै। गासैबो दुलिबारि गोजाजोब। डियर भिउवार्स, जोंनि दुलिबारिनि सेर सेर जोंहा गय बिफां गायदों नै। गय बिफां दङ, औवा बिफां दङ, ओमफ्रायहाय ना ओरैहाय नै थालिर बिफां दङ, थालिर गुफुर। बैयाव मोनसे दंबावो नै फिथाइ थायबाय। ओमफ्राय बेखौनो इन्टारेस्ट जायो आरोखि रुनानै। बे गथ' फिसा दिंखिया नागिरगासिनो दङ बे सेर सेर। हो? लामायाव दङ? आदसा दे जागोन। दायो दैज्लाङा खाथिनिफ्राय खाथि फैबाय नालाय तो दैज्लाङा खाथिनिफ्राय खाथि फैनायखाय जोङो दहाय फुङावहाय अखा हानायखाय दोखो दोखो माने खोथिया थिलि होलायबाय। माने ओरैबायदि जादों आरोखि ना। फार्स्टआवनो बेखौ ट्रेक्टरजों हालेवखानायमोन। ओमफ्राय बेनि उनाव जोंहाथ' मोसौ दङ ना। मोसौ दङखाय मा खालामबाय बेखौ ट्रेक्टरजोंहाय फुङावहाय हालेवालाबानो मोसौजोंनो दोखो दोखो मै होनानै हालेवबाय आरोखि। दायो मोननायनि खाथियाव फैबाय। तो गाबोन समफोरनो फैजासिगोन आरोखि। नायदो नै मोनहांजेनबाय ना। मोनहांजेनबाय। मा खालामखो नोंलाय? हो? थ'दो लामायाव दोंसे खाहैनोसै दा। थ' लोगोफोर, दायो गथ' फिसाया लामायाव दिंखिया खानो आंखौ लिंबाय। मा रोखोम दिंखिया खायो नोंथांमोननो देखायहैनोसै आङो। थ' नायबाय थाबानो जाबाय आरो। लामायाबो गासिबो बियो बिराद हाब्रु जायोमोनलै। दाख्लैसो खोदों बाला गोजा गासिबो। बेवहायनो मोनो दा। दे बे जिंजों नायसै नै हनैल'बो दं। हनै गोरलै गोरलै दं। हनै बै जिंजों हनै गोरलै दं। हानहरदो ना। हानहरा गियो। दे थौ बिजों मोनो थौ। तो बेबो जोंनि बारि जाहैबाय ना गासिबो। बे लामायावलाय मा दंब्रा? ओरै फैबाय लामा। दे जाजायो दे। दे गुदियाव बा मोनबाय ना? बिराद खोन्थासै। दे आरो दबजोंसो दंबावो।
ओरै थौबावदो औ थलाय थाबायलांसै हरै मोनगोन दां नै मोनसेल' बिलाइ ओइ दोंखियाखौनो खेयानो लेंबोबाय नागिरनोनो रोङा गावहा नायनोबो रोङा माथो दाबोलै औ Yeah. अनसायग्रा dear viewers and subscribersफोर दायो गथ' फिसायाबो दोंखिया खाखांबाय ओमफ्राय नोंथांमोननो दुब्लिबारियाव थांनानै देखायनानै फैबाय आंनि साबस्क्राइबार्सफोर नोंथांमोनजों दासान्दि गाहामथारै मोजांथारै भिडिअ लाबोबाय थानो हायाखै थ' खार'ना बेनो जाहैबाय आरोखि ना माने आंहाथ' गोदान गथ' फिसा मोनबाय नालाय थ' बेनि थाखायनो खुब बेस्थ' थानानै आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनो हायाखै ओमफ्रायहाय बेल' नङा बेफोरनि बेलायावनो बिराद थांनाय फैनाय ना जायो ओमफ्राय गोसोफ्राबो इन्टारेस्ट मोनाखै आरोखि ना भिडिअ लाबोनो थाखाय भिडिअ खालामनो थाखाय माने दुरबल बेफोरबायदि जादों आरो थ' दायो गासैनि जेंनानिफ्राय बारग'बाय मोजाङै बारग'बाय गासैबो थिग जाजोब्बाय दायो नोंथांमोननिसिम गोदान ब्लग भिडिअ माब्लाबा फोरबोनि गाहाम बाथ्रा ओमफ्राय माब्लाबा ना बिदिनो मोजां गाज्रि नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों लोगो मोनलायबाय थासिगोन होननानै आङो बेखौनो मिजिंथिहरदों आरोखि थ' हामबायसै अनजाग्रा आंनि लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो दोननो सानबाय आरो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोजोननायखौ जासिहरनानै दिनैनि गुसुं ब्लग भिडिअखौ बेयावनो दोनबाय गोजोन्थों बाय